बरायबाय साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव आङो दिनै नोंथांमोननि लागै मोनसे गोदान भिडिअ लाबोनो आङो नाजाबाय। बेनो दिनैनि भिडिअआनो जागोन माने आलासि जाहैनाय आरोना मोना माने दिनै मोनानि ओंखामखौ जोङो बेलेगनियाव जाहैसिगोन आरोना आलासि जाहैसिगोन। माने दिनै मोनानि जानायखौ दिनै जोङो गुबुनाव जाहैसिगोन आरोना नै थांनो ओंखारबाय नैथिंनो जोंना नैथिं दङ फेमिलियैनो दङ जोङो नैथिं उनथिं दङ नैथिंहाय सानै हाबसुदा दुखुबायो सिरि सिरिहै बेटि सानैफोरा। अब्ला नायलांबाय थादो आङो दिन्थिलांबाय थानोसै आरोना जोङो मा जानाय जागोन आङो बेखौबो दिन्थिगोन आरो नोंथांमोन नायलांबाय दायो जोङो थांबाय थादों नै टाउन मोनबाय आरोना जोङो थारमाने नैबेयाव जाग्रा लानोसै आरो मोननैसो माखासे जाग्रा नैबे दखानावनो कारेन्टबो थांबायलै माखौ लागोन दे नायदो दे आबा दे नैबेयाव जोङो जाग्रा लानोसै मोननैसो ओमफ्राय आरो मिथाइ लागोन बेनिफ्राय नैबेयाव मिथाइ लानोसै आरोना माखासे मिथाइ लानोसै बिराद भिरथारलै दखाना बेखौ लानोसै दाने मा नैबेखौ लालमहन हा लालमहन लगे लालमहन 10टा दे ओमफ्राय माखौ लागोन नैबेखौ लागोन काजु बरफि ना एदो 10टा দিব जोङो बेयाव जाग्रा लाबाय जोङो दखाना नैबेयाव मोजां जाग्रा मिथाइ दङलै लालमहन 10টা তাৰপিছত এইটো 10টা কেই টাকা হ'ব ভাইটি হিচাপ কৰকচোন হা 250 এইটো পইচাটো ৰাখক बिराद भिर जायो दखानानो मोना मा जाखो बिथिं थांबाय मा होनना बुङो डिसि अफिस रड नैबे आइ लाभ उदालगुरि डेभेलप जाबाय उदालगुरि टाउनाबो फाइनालि आङो दायो नै सफैबाय आरोना आलासिनि न'आव दायो हाबनोसै सिङाव मा बनायदों थाय नायलांनोसै मा जाहैयो नायनोसै आरोना ओमफ्राय आरो सोर आलासिफोर दङ दा दिन्थिनो नाजानोसै दायो आङो सिङाव एन्ट्रि खालामसै आरोना दायो आङो सिङाव एन्ट्रि खालामबाय नै जों सफैबाय नै बिनानाव लाहानि न'आव सफैबायलै जोङो दिनै माबा मोनसे गिदिर पार्टि दङनो दा उनाव खिन्थानोसै आरो आं दा बुंथ'ला नै दिनै फेमिलिया नै बिथांमोनानो सफैबाय नै राजानि माने जोंहा बानाया माने एबार मेट्रिकआव पास खालामबाय आरोना बिथाङा मा होनना बुङो CBSE मोन नवोदयआवमोन 72% लानानै बिथाङा पास खालामबाय आरो दे जागोन मोजां फराय दे दे राजानि 72% लानानै पास खालामबाय बेखौनो दिनै माने जोंखौ पार्टि जानो लिंहरबाय आरोना आरो जों फैबाय आरो बिथांनि पास खालामनायाव पार्टि जानो फैबाय जोंबो आरो बिथांखौ आर'नाइ गांसे होनानै बरायनानै लाबाय आरो पास खालामनायनि थाखाय माने नै बिसोरनि मा जायो नोंनि आगै जायो ना मामा राजाया नोंनि मा जायो दादा नै एक्टरफोरानो मबाइल गेलेदों मा नामलै सेंग्राफोर नोंसिनि नामा देलाय बुंलाय हा मा गेम गेलेदों नोंसोरो देलाय नायनो हा ओमफ्राय मा नाम नोंनिया नामा देलाय बुंलाय मुंदांखा बर'नि मुंदांखा न मुंदांखा बेनिफ्राय नोंहालाय नोंनिया मा नाम हा
फोरमायसा थिग दङ मा क्लासाव फरायो क्लास 5 मबे स्कुलाव सेक्रेड हार्ट ओमफ्राय मुंदांखाया एखेयानो सेम क्लास ओमफ्राय जिउसाया मा क्लासमोन 5 एखे गोनजानो नोंसोरो एखे क्लासमेट सेक्रेटआव गोनजा ओमफ्राय नोंहा नानिया चम्पाबती ओमफ्राय मा क्लासाव फरायो सेम सोब मोनसे स्कुलनिनो गोजा ना मोजां फराय दे ना दादा बायदि फार्स्ट डिभिजनाव पास खालाम आरो ना दिनैथ' जोङो मा होनना बुङो दादानि ना जिउसा दादानि पास जानायनि मा पार्टि जागोन ना दादा बायदि फरायनांगोन मोजांनो ना मबाइलखौ बारा दानाय मिथिबाय जोंहा नै बिथिंनो संनाय खावनाय हाबाफारिया सोलिबाय थादों नै बिथिंनो आलासिफोरा नै बिथिं दङ दे आङो बिथांमोनखौ खाथियाव थांला बिथांमोना साहा लोंदोंदां जोंनो दा माब्ला होनाय साहाखौ जों दासो सफैदों नालाय मिथिथ'वा दे फाइनालि जोङो दायो नै जानो जिरायबाय आरोना जानो जिरायबाय जानोसै स्पेसियेलि खानाया माने दिनैनि पार्टियानो जादों जोंहा बिनानावनि फिसाला बानायसोआ माने मेट्रिक आनजाद लिरदोंमोन CBSE नवोदयाव फरायोमोन बिथाङा फार्स्ट डिभिजनाव पास खालामबाय 72% लानानै बिनिनो दिनै जोंखौ मा होनना बुङो पार्टि जानो लिंहरबाय आरोना दायो नै जों जानोसै मैगङा हले बिराद गोथावलै लोगोफोर लुबैनाङा मा होनना बुङो ना फ्राय फार्स्टआवनो ना फ्रायखौ देखायग्रोबाय आरो नै ओमफ्राय बिनि उनाव नैबे जाहैबाय अनलाजों ना सिंगि बेनिफ्राय नैबे जाबाय अमा बेदर गोरान भाजा नैबे जाबाय अमा बेदरानो ना बेबो ना बोरमा बेनिफ्राय आरो जाबाय नैबे ना बाथोन बेनिफ्राय आरो लिसिरि भाजा दङ बेनिफ्राय आरो नैबेयाव थाइबें दङ ओइ बिराद स्पेसियेल जानोसै आरो दा नै जानोसै जोङो जाग्राल'सो जोङो आंनि बर' फेमिलि ब्लगखौ नायग्रा लोगो नोंथांमोना साननो हागौ माने जानायनिल' भिडिअ लाबोयोलै होननानै साननो हागौ आरो बिदि साननाङा माने आङो बेलेग भिडिअ लाबोनो हायाखै नालाय बेनिखायनो नैबे आलासि जानायनि भिडिअखौनो आङो दिन्थिबाय आरो मैथा बाथोनबो दंबावोसो नै ना बाथोन अब्ला आङो जाबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन आरोना अब्ला आङो दोनथ'नोसै नोंजों कमेन्ट लानोसै मामानियाव माबायदि गोथाव सोर संनाय आनैजों ओमफ्राय आलासि मादैजों संनाय ना थिग दङ बिमायाथ' मोनजाथ'वा जाहैबाय हनै फिसाजो उन्दैनो ना बासिना होनो गोनां जादों नै जोंहा प्रिन्सेसआ ना जायोना नों अनला ओंख्रि जाला बा जाया ना फ्राय जानोसै दे जादो अब्ला ना